थांनाय 5 तारिखआवसो आङो ट्रेक्टरनिफ्राय बारजुमदों। मानो आङो बारजुमदोंसो बेयाव गाखोजाला। টপ 10 বাছনি কৰিব আৰু যি মেধাৱী ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে টপ 10ত পজিশন পাব তেওঁলোকক 5 লাখ रां अनसुंथाइ होनाय जागोन। नोंसिनि गामियाव बिदि दं सासे मानसियानो सेक्रेटारि सासे मानसियानो गावबुरा बिदि नुगोन नोंसोरो। राजखान्थिनि बेलायाव दान्थे बिदान्थे बैजों बै बेबायदिया थाखागोन इलेक्शना जेब्लासिमहालागै जोबा। लोगोसे बेजों फेसबुकआव मोनसे गोबां भाइरेल जादों जे FSSAI भिसाखौ लानानै लाइसेन्स बे लाइसेन्सनि थासारिखौ लानानै गोबां दावराव दावसि नुनो मोनदों। सोरबा बुंदों बे लाइसेन्सखौ गोरलैयै मोना। गोबां इउटुबार दङ बिथांमोना बुंदों बै लाइसेन्सखौ मोननाया गोरलै नङा। जानाय थासारियाव बा जानाय बेसादाव बै लाइसेन्स थानाया गोनांथि आरो बै लाइसेन्सखौ मोननो थाखाय माबायदियै एप्लाइ खालामगोन बा माबायदियै मोननो हायो बेखौबो नोंथांमोना फोरमायगासिनो आङो। जायफोरा कम्पानि लाइनाव गोबाव सम खामानि मावदों बा सोरबा एकाउन्टेन्ट जादों सोरबा क्वालिटि मेनेजार जादों बिथांमोना मिथिखागौ जेब्ला 12 लाखनि डाउनाव नोंथांनि एनुवेल बोसोरि आय बा बोसोरि नोंथाङा फानगोन बा आया थागोन अब्ला नोंथाङा नर्मेल लाइसेन्सखौ दिहुनना लानो हागोन। आरो जुदि 12 लाखनिफ्राय 20 करोड़सिम जायो 20 करोड़सिम जायो अब्ला नोंथाङा स्टेट लाइसेन्सखौ मोननो हागोन आरो बेनि उनाव नोंथाङा 20 करोड़नि बांद्राय जायोब्ला नोंथाङा सेन्ट्रेल लाइसेन्स दिहुननो हागोन। दा बै लाइसेन्सफोरखौ दिहुननायावबो गोबां खोथा नोंथांनि मेनुफेक्सारिं 5S थानांगोन, हाइजेनिकआ थानांगोन, TPM थानांगोन, बेफोरबायदि गोबां खोथा फैयो। बेयाव मा होनदों भिजिटर फैनांगोन, अडिटर फैनांगोन, इलेक्ट्रिकेल अडिटर जानांगोन, क्वालिटि अडिटर जानांगोन, बैफोरबायदि गोबां खोथा थायो। जायफोरानोखि बैफोर लाइनाव खामानि मावदों फरायदों बिथांमोना मोजाङै मिथियो। आं बेखौनो क्लियार खालामना होबाय दे बे लाइसेन्सखौ मोननो थाखाय गोब्राब होननानै गोबाङानो बुंनायखायनो बेखौ क्लियार खालामनानै होदों। आरो जुदि बेनि सायाव जुदि आरो भिडिअ नांबावगौबा आं क्लियारै नोंथांमोननो बुजायनांगोन। जियानो जाया मानो इलेक्शननि दावराव दावसि नोंथांमोना नुनो मोनखादों। दा इलेक्शननि गेजेराव देरहानाय आरो जेननाया थागोन, नाथाय देरहानाय जेननायनि गेजेरावबो नेक्स्ट MLA इलेक्शन जोबनायनि उनाव आसामाव BJP सरकारा जाफिनगोन बेयो सियर। आंनि साननाय नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमाय। लोगोसे उननि भिडिअफोरखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय सोर मा बुंदों सोर मा ट्रेक्टर पार्टीनि जन्मनिफ्रायनो दङ। प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिथाङाथ' गेजेर ससेयावसो दैदेनफैदों। दाजेननायाव जोंनि बुद्धि कौशल सिन्थाजों जन्म जादों UPPLआ। आं गोलाव बाथ्रा बुंला। आङो दिनैहाय थांनाय 5 तारिखआवसो आङो ट्रेक्टरनिफ्राय बारजुमदों। मानो आङो बारजुमदोंसो बेयाव गाखोजाला। ओरैबायदि स्पिड सालायबाय जोंहा दैदेनगिरिया नेताया आरो बेहाय दालायाव सोर गाखोदों बेखौ नायफिनाखिसै बे। सोरबा गोग्लैबाय सोरबा सैज्य हायैनो बारजुमबाय बिदिनो बारजुमगासिनो दं। दिनै फारि फारि बारजुमै लास्ट खिन्थु बारा गोबाव गैला बे दालायाव रावबो थानाय नङा। सानैसोल' मानसि थानो हागौ। मिथिगौ ना थांनाय 5 बोसोराव ओरैबायदि सुबिदा होदोंमोन आसाम सरकारा, भारत सरकारा माबा सुक्ति खालामनानै फैदों। सुक्तिखारिखाय अननानै सरकारखौ सालायनो होदों। माबोरैहाय 12 जनल'सो देरहादोंमोन ना UPPLआ। बेराफारसेथिं जोंहा BPF 17 जन देरहानानै दङमोन। BPFखौ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPFखौ नाथ्रोदनानै सुबिदा होदों। बे सुबिदायाव ओरैबायदि दुगा जाबाय मिथिबायना? ओरैबायदि दुगा जाबाय रावनिबो मोखांखौ नाया, रावनिबो खोथाबो खोनासङा। गरिब मानसिखौथ' बाद हो,
हालुवा जाम्बाखौथ' बाद हो बेबायदि 5 बोसोराव बे सरखार सलायदों जायनि थाखाय खोरोमे खोरोमे मानसिफ्रा बेखौ नोजोर होबाय थादों बबे लामाजों थांगोन थाङैनो थाङैनो 5 बोसोराव मा खालामखो जोंथ' जेबो नुवाखसै रायजोफ्राथ' आइ मावाथ' जेबो नुवाखसै रावखौबो जेबो मावनाय ना नुदोंसै बिनिफ्रायबो हाग्रामा महिलारि सारा बुंदों मेट्रिक परीक्षाया जोब्बाय मेट्रिक परीक्षा শেষ হৈ গ'ল বিটিসি অঞ্চলত টপ 10 বাছনি কৰিব আৰু যি মেধাৱিক ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে টপ 10 ত পজিশন পাব তেওঁলোকক 5 লাখ रां अनसुंथाइ होनाय जागोन मेट्रिक परीक्षायाव टप 10 सायख'गोन आरो नोंसिनाथ' मोनथारगोन दतमायावथ' फरायनायाव बिराद मोजां रामफल बिलाव फरायनायाव बिराद मोजां नङा होमबा बे ओनसोलाव फरायनायाव बिराद मोजां मोनगोन बादि मोनदां बेनि ओनसोलनि फरायसाफ्रा फरायनायाव बिराद गोसो होयो हायार सेकेन्डारि दं साइन्स स्ट्रिम कमार्स स्ट्रिम आर्ट्स स्ट्रिम सेपारेट टप 10 বাছনি কৰিব আৰু সবে 5 লাখ যিসকলে টপ 10 ত পজিশন পাব তেওঁলোকে 10,000 5 লাখ फैसा बिथांमोनाबो मोनगोन टप 10 जाय आर्ट्सआव जाय कमार्सआव जाय साइन्स स्ट्रिमाव हायार सेकेन्डारियाव बिटिसि सरकारा टप 10 सायख'गोन आरो बे टप 10 नि जाय मानसिया उग्रिनो हागोन बिथांमोना 5 लाख राङारि अनसुंथाइ मोनगोन बेबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि रादाय होनाय आरो बेल' नङा बिमा रावआव एमआइएलआव हायार सेकेन्डारियाव मेट्रिकआव जाय टपार मोनगोन बिथांमोना 3 लाख रां अनसुंथाइ मोनगोन आरो दाथ' इउपिपिएल गैला इउपिपिएलआ फ्राय जोंजोंनो फैजोब्बाय खाम्फा बरगयारि सार थांदोंमोन जोंजों फैबाय चन्दन साराबो रिजिगनेसन होनानै दं बिथांमोननि मा होनो गोबां बारग' एमसिएलए गुनेश्वर गयारि आरो नोंथांमोननि बे सेरफांगुरिनि आवगायनि एमसिएलएआ मा नाममोनलाय जोमै आदा जोमैयाबो जोंजों फैबाय आदा जोमैयाथ' होनदों ट्रेक्टर बेलथायनायखौ नुखानानै बाज्रुमाबा होसिनजागौसोमोन आं होनदों आदा जोमैया उदालगुरियाव थांनानै बुंदों आं होनदों बे खोथाखौ आदा नोङो खनसे दतमानि रायजो राजानोबो बुंदो होननानै बिथाङा उदालगुरियाव बुंदों ट्रेक्टर सायावथ' आंबो दंमोन नाथाय ड्राइभारानो जा फाग्ला सालायो थांनानै सौदाव हैनानै ट्रेक्टरा बेलथायबाय आं बिनिफ्राय जुम बाज्रुमनानै जेरैखि जाया नांगौ हमथाबाय नङाब्ला गावबो होसिनजागौमोन जाहैदों दिनै जाय ट्रेक्टराव दङ बिथांमोना गोलैहैबाय जाहैदों आदा जोमै जोंहा गुनेश्वर गयारि मावथि ब्रह्म हाज'वारि आवगायनि एमसिएलए बिथांमोना जोंनि दोलोआव फैजोब्बाय प्रमद बर'जों लोगोआव एबसु मावनाय प्रमद बर' आदाया एबसुनि प्रेसिडेन्ट 12 बोसोर जानानै गावनि लोगोफोरखौ प्रेसिडेन्ट जाहोआखै लबा सोरबा 12 बोसोर प्रेसिडेन्ट जायो नामा आरो दा मा खालामबाय प्रमद बर'आ रायजो सभानि एमपि इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट गयबारिनि एमसिएलए आरो एमएलए गेलेनो दायबावनो नागिरदों ओरैबादि लबिया सासे मानसियानो एमसिएलए सासे मानसियानो एमएलए सासे मानसियानो एमपि जायो नामा जायो नोंसिनि गामियाव बिदि दं सासे मानसियानो सेक्रेटारि सासे मानसियानो गावबुरा बिदि नुगोन नोंसोरो हा दा प्रमद बर'नि बेलायाव बिदिनो गावनो गावबुरा गावनो सेक्रेटारि गावनो सब पुस्ट गावनो एमसिएलए गावनो एमएलए गावनो एमपि बिराद लबिया ओरैबादि लबिया आंनो दाखालि बावैसो आदा जोमैया खिन्थाखुमादों हो नोंसिनिनो बिसोर दाखालि खिन्थादों प्रमद बर'आ आवगाय सुइजारलेण्ड बानायनो होनदोंमोन ना सुइजारलेण्डथ' बानायनो हायासै फुल साप्लाइ होदोंमोन जाहैदों नोंसिनि बे सेरफांगुरि टाउनाव फुल साप्लाइ होग्रा जाथाय क'क्राझाराव होदों क'क्राझाराव दखान फुल थाब दोनहैबाय थाब दोनहैनानै दाना दखानिफ्रा दै लुयि जाहैदों रानजानो गिनानै दै लुबाय थायो जाहैदों दै लुबाबो रानबाय राननानै क'क्राझारनि सासे दखानिया मा दै लुबाबो रानखो प्रमद बर' होफैनाय फुलालाय होननानै फुलखौ नायब्ला सिङाव रोदायानो गैयामोन जाहैदों माने थाबखौ बायदों फुल दंबा दानस'दों आरो थ्रोब सोदों आरो साप्लाइ होदों रोदायानो बेफोरखौ रानखागोन ना दा बे जाहैबाय प्रमद बर'नि सुइजारलेण्ड खालामनो नागिरनाय